नोंथांमोननिसिम बोसोर गोदान बैसाग दाननि गाहाम हामलायथि बावनानै आं नोंथांमोननि सोंनायखौ जा एसे हायो फारि फारि बुंलांनो रेडि जाबाय। नंगौ, दा बर्थमान आंनो बे नादांगारि नारजांबुरि मन्दिर कमिटिनि आफादगिरि आंजों लोगोसे बाहायनो दङ नेहाथारि आरो भाइस प्रेसिडेन्ट आरो गुबुन गुबुन माने सोद्रोमा बिथांमोनहाबो टाइमनि आंखालाव जों बाहाय ज' जानो हायाखै। जेखि जादोला नोंथांनि सोंनायखौ आं फिननो आवगायबाय। नंगौ, जोङो बेखौ उन्दैनिफ्राय जों नुबोबाय थादों। उन्दै समावथ' बुजि मोना बाहाय मा फुजा होयो मा लांदों लाङाखै। दा आं गिबियावनो बुंनो लुबैदों जोंनि नैबे खाथियाव नैबे नादांगारि नारजांबुरि मोननै अन्थाइयाव गोदोनिफ्रायनो कालिफुख्रि खाथिनि लालथारिनि राजा ठाकुर होननाय बे राजबंसि गामिफ्रा गोदो देवल जात्रा बिसिनाव मोनसे दल जात्रा देवलनि फुजानि सिगां औवा दान्दाजों गसाय लानानै गामि सेर सेर थुरिबारि दुब्लिबारिफोरजों फैनानै बेवहाय फुजा होनानै गसाइनिफ्राय लानानै थाङोमोन आरोखि खारलायलायनाय। एला जोङो उन्दै बैसो समाव बिथांमोनखौ नायफैयोमोन, खिन्थु जों बुजि मोनामोन आरोखि। थेवबाबो बिनि उनाव जों बुजिनो हादों बेवहाय जोंनि बे जायगायाव गोदोनिफ्रायनो फुजा होबाय थादों। बबे सननिफ्राय जाजेना जोंनाव लिरनाय गैयाबाबो जोङो फैयै फैयै बुजिनो हाबाय दे बे ओनसोलनि मानसिफ्राबो हयथ' जों बाहाय ज' खौसेयैनो माखासे गामि लोगो नांनानै बेखौ जोङो आबै आबौनि मुङै फुजा होनो होननानै जोङो माबायाव 1983 9था गामिजों मोनसे आफाद दानाय जादों आरो। नाथाय दा फैयै फैयै 42थि बोसोर हाबफैबाय। दा बेवहाय गोबां आफादगिरि जालांबाय, फुजारिफ्राबो गोदान गोदान जालांबाय, फुजारिफोर थैनानै थांबाय। बिथांमोनहाबो नंगौ गावसिनि गोसोजों मोजाङैनो रायजो राजानि थाखाय फुजा होबोदोंमोन। दा बेवहाय जोंनि बे आबै आबौनि फुजायाव जोङो जाथिनि धोरोमनि माने हिन्दु धोरोमखौ लानानै जों फुजा होनाय जायो। बेवहाय जोङो आबै आबौखौ मुर्थि दाननानै मोनसे जायगायावनो फुजिनाय जायो। खिन्थु जोङो आगोलाव मन्दिर गैयैलाय जोङो बोरायनोबो थान होबाय आरो नैबेहाय बोराय बुरैयावबो जों ज' मोननै मुर्थि होनाय जादों। शिब पार्बती बादियैनो जों बिथांमोनखौ फुजिबोबाय थादों। आरो लोगोसे जोंनि बे मन्दिरावनो गनेश बाबा मन्दिर दङ आरो लोगोसे आबै आबौनि फिसाला राजास्रां दङ आरो बिस्वहरि दङ आरो जों गंगा सान्थिनि दैयाव फुजा होयो जोङो। आरो जोंहा गोदोनिफ्राय बाथौ सिजौ दङ, बेहायबो फुजा होनाय जायो। दा बेखिनिखौ जों होबाय थायो। बोसोरफ्रामबो जों होयो, मागोआव खेनसे होनाय जायो। बेनिफ्राय बोसोरै नैबेहाय बैसाग दानाव साननैनि हाबाफारि लानानै फुजाजों लोब्बा लानानै जोङो गाजा गोमजायै मोनाबिलियाव बैसागु खुंफुं आफादबो खुंनाय जायो। जेरै जोङो बायदिसिना दिनै दा बेलासियाव कम्पिटिसन 9था गामिनिफ्राय जों मोसाखावरि लिंहरदों, बिथांमोनखौ जों कम्पिटिसन खालामहोगोन, प्राइज दङ। लोगोसे जोङो गायकबो लिंहरदों, बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। गाबोनबो बिदिनो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जोङो जोंनि बे फुजा कमिटिया सामलाय आफादा सोलिगासिनो दङ। दा बेल' नङा, बे मन्दिराव जाथि फैयो, बिभिन्न जाथि। दा नोंथांमोना नुलांगोन, फैगासिनो थागोन। दा बिथांमोना मोनाबिलियाव रासिन जाफैगोन। बिथांमोना मिथिगौ बेवहाय फैनानै गावनि गोसोनि साननायखौ बिथांमोनहा एसेबाबो जिबनाव जाफुंनायखौ मोननो हादों, जोंबो बुजिनो हाबाय। आरो फुजारि आदामोननो फोरमायलाङो, सोरहाबा साख्रि बिनानै साख्रिखौ मोननो हादों, बिदिनो दाउ फारौ हगारफैयो। बेवहाय सोरहाबा गोसो जानानै बिदिनो बोरमाबो होफैनायखौ जोंनाव बिराद फैथ' दंसै। आरो सोरहाबा बिदिनो बेमार आजार मोजां जानानै बिदिनो फुजा होफैनाय, खेराइ होफैनाय बे सोलिगासिनो दङ। जोंनाव बाहाय बादा गैया। आरो गुबुन गुबुन जायगायानो बे आबै आबौनि मुं लानानै जायगा जायगा बिदिनो थान खुलिनानै रायजो राजाखौ सिबिगासिनो दं। बर' समाजनि नेमखान्थि बायदि हिन्दु धोरोमै बिथांमोना मोजां फल मोनगासिनो दं होननानै जों मिथि मोनदों। आसा खालामदों जोंबो जोंनि मन्दिर कमिटिया बेबादिनो आवगायलांथों होननानै जोंनि बे ओनसोलाव बे आबै आबौखौ फुजिनायजों लोगोसे बिदिनो मोसानाय लोब्बा लाखिनानै गथ' गथायखौ जोङो आवगायहोलांनो थाखाय बायदि बिथिङै जों हाबाफारि लादों। दा बेखिनि। आरो जोङो बेवहाय बे मन्दिरखौ मोननो हादों होनोबा गिबियावनो जोङो थुरिनि फिसा प्लास्टिकनि फिसासो मन्दिर दंमोन बाहाय। जोङो लासै लासै खायदा खालाम जोंनि बे दर्शननिफ्राय दानि एमपि बिथां
दा जोंहा MP MLA मोन MLA फान्डनिफ्राय जोङो आसाम दर्शन मोननो हादोंमोन बिथां जोंहा MPआ जयन्त बसुमतारी बिथांनि आखाइजोंनो जों बेखौ खालामनाय जादों आरो बेवहाय जों मोननो हादों गिदिर गिदिर गाथा जोंनि बे एबसुनि अननायाव जोंहा मनेस्वर राधा बिथांमोनहा होफैदों जोंनो मन्दिराव आरो दासिमाव जों नैबेहाय फोथाराव कारेन्ट मोननो हादों बेबो एबसुनि बिथांमोननि अननायाव मोननो हादों बेखिनिखौ जोङो दा बर्थमान सरकारनि बिटिआर सरकारनिफ्राय जों मोननो हादों जोङो थोंजोङै बुंनो हायो बेनिफ्राय जोंहा माखासे मावनांगौ गोबां खामानि दङ बिदिनो जोङो बेवहाय दासिम नोंथांमोनहा नुबाय लेट्रिन सेरखम गैया दैनिबो एसे आंखाल जायो कारेन्टआबो होजोबनो हाखाया नंखागौ दा बिदिनो जोङो दिनै एसे गाबोन एसे मन्दिर कमिटिया जमायै जों थिं होदों थांनाय बाराव एसेबाबो जों बिदिनो रायजो राजानि मददै थाइसे थाइनै खांनाय बिदिनो मन्दिराव जाखांनाय बेफोर फैसाजोंनो जोङो नैबे कमिटिनि हलनि बे फोथारनि थिंफोरखौ होनो हादों आसा खालामदों देग्लायबो जोङो बे रायजो राजानि मददैनो एसे एनै थाखाखौ जोङो हयथ' मन्दिर कमिटिया आरो बिदिनो फैगोन बोसोराव मावनो हालांगोन आसा खालामबाय जोंनि दा सोलिबाय थानाय सरकारा जों बिनाय बादि जोंनो जाहाथे अनसुंथाइखौ हरो बेखौ मिजिंथिनाय जाबाय बेखिनिखौनो आं बुंबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजा गुबुन गुबुन जाथिनि बेवहाय मन्दिर दर्शन खालामफैनाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि साबायखर बावबाय बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनाय जाबाय गोजोन्थों बेवहाय 1 थारिख 2 थारिखआवनो जाबाय थायो बोसोरफ्रोमबो औ खुनु सोलाया जोङो आरो गिबिफ्राव जोङो सम मोननायाव सानथामखौनो खालामदोंमोन सानथाम लायोबा प्रग्रामा बुरजा जायो ओंखायनो जों साननैजोंनो फोजोबनाय जायो मानोना आगोलाव बावखुंग्रि गैदेरामोन बावखुंग्रियाथ' बावाखै दा बिथांमोनहा संक्रान्ति लादेरनायलाय जोंनिफ्रायबो बाहाय हाजो गाखोनो थाङो हयथ' बिथांमोनहा प्रग्राम बायदि खेला गेलेनो थाङो ओंखायनो जों बे ओनसोलनिफ्राय 1 आरो 2 बैसागखौल' लानाय जादों बे मन्दिरनि खाथियावनो हाजो दं मा हाजो होनना बेखौ जोङो दलमारा हाजो नंगौ बियो दलमारा हाजोआव गोग्लैयो खिन्थु जोंनि नैबे मन्दिरा नादांगारि रेभिनिउ समस्थियाव नांजाबथारनाय ओंखायनो जोङो बेखौबो सरकारजों रायज्लायगासिनो दङ जोङो खावसे मोनबाय माने फरेस्ट लेन्डआव दङ फरेस्टजों नांथाबनानै दं दा फरेस्टनि आखायावनो दङ जों मोननाय माने सार्टिफिकेटखौ मोनगोन आरो लासैनो मेजारमेन्ट जाखाजोब्बाय आसा खालामदों दानि बिटिआर सरकारा जोंनो बे हानि माबाखौ लेभेलखौ होगोन होननानै रायजो राजाफोरनिसिम माबाफोर खावलायनांगौ दं नामा जायफोरा बेयाव मिथिया फैफेराखै बिथांमोनखौ जों खावलायबाय थागोन जाय बिथांमोनहा मिथियाखै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगानि रायजो राजाफ्रा जाहाथे मिथिनानै जोंनि बेहाय हाजोनि मन्दिराव बेरायफैगोन बा खुलुमनो फैगोन आं बिथिं खावलायहरबाय आसा खालामदों नोंथांमोननि थ्रुयैनो जाहाथे सारा दुनिया जोंनि बे मन्दिर कमिटिया गोसारो बेखौबो आं खावलायनाय जाबाय